So लोगोफोर दानि दिनाव गोबाङानो भिडिअ बानायनानै इउटुबाव हगारो इउटुबनिफ्राय जों फैसा आर्निं खालामो बे आर्निं खालामनायाबो एसेबां सहसनि खोथा नङा स' जोंनो भिडिअ नांगौ थाम्बनेल नांगौ इन्ट्र नांगौ नोंथांमोननि सिगाङाव आं दा बेयाव देखायगोन इन्ट्र बानायनानै नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ स्किप खालामालासिनो आरो बे माबा इन्ट्र बानायनायाव मोनथाम एप्स नांगौ एप्सखौ आङो दा बेयावनो देखायगोन ओमफ्राय गाहायावबो मोनगोन नोंसोरो नायबाथाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ लाइक खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे बेफोरबायदि मोजां भिडिअआ नोंथांनि सेराव मोनहैबाय थायो स' लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नोंथाङाबो नायलांदो